खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जाबाय बालन्दा बोराय आरो बालन्दा बोराय माने हिन्जाव थैजानानै फिसाला सासे दं आरोखि। थिग हाबा जानो समायबाय फिसालायाबो। दा गावहाबो हिन्जाव थैजानानै ओरैबायदि दुखु आरोखि, न'खरखौ बोरै सालायगोन बोरै मागोन खुब सिन्था जाबाय आरोखि। हिन्जाव गैया फारसे, फिसाला सासे दङ, बेबो ओरैबायदि फाल्थु, न'आव थाया, खालि सोरांबानो सेंग्राफोरजों गेलेहैनाय बेरायनाय लोंनाय जानाय बेबायदिल'सै आरोखि। माने खुनु खामानि दामानि फिसालायाबो मावा आरो जेबो मावा। दाना फिसालानि टेनसनखौ लानो ना गावनि हिन्जाव गैयै न'खर सालायनायखौ टेनसन लानो बेबायदि सिन्था जाबाय आरोखि। दाना फिसालाखौ बुंबाय, हाबाब बाबा, नोङो एसेबो खामानि मावा दामानि मावा, सोरांबानो सेंग्राफोरजों बेरायनाय, साहा दखानाव थांनाय, लोंनाय जानाय, आड्डा मारिनाय, बेबायदिजों बोरै जाबावनो बाबा नोङो होननानै। हाब आं दानो मावा ना आफा, जेब्ला नों थैगोन होनबा आं मावगोनसो होननानै बुंबाय आरोखि। जेब्ला नों थैगोन होनबा आङो मावगोन ओरै होननानै। तखननाखि बिफाया बुंबाय, हाबाब नों दानो खामानि दामानि मावाब्ला माब्लानि समाव रोंबावनांगौ जाखो, नोंहा हाबा जानोबो समायबाय, नोङो एसे खामानि दामानि मावनांसिगौ, सोलोंनांसिगौ ओरै होननानै बुंबाय आरोखि। तखननाखि फिसालाया मा बुंबाय, आफा नों आंखौ जेबो सिन्था खालामनाङा, ओरै होननानै बुंबावबाय आरोखि। तखननाखि बिफा बुंबाय, नों बेबायदिजों सोलिबाय थायोब्ला देनां हिन्जावबा माबोरै संसार जानो नोंलाय ओरै होननानै। तखननाखि फिसालाया मा जाबाय, रागा जोंनानैसो सेंग्राफोरजों थांबाय आरो बियो। सेंग्राफोरजों थांबाय, दाना हजों सेंग्रा लोगोफ्रा सानलायगासिनो दं, बिजया मानो दाबो फैदिया ओरै होननानै। जेला बिजया थाङो तखननाखि सेंग्राफ्रा बुंबाय, हाब नों दिनै मानो मोखां सोम सोम जाबोखो ओरै होननानै बुंबाय आरो। हाब दा बुंसै, आंनि दुखु दाहाखौ मा बुंबावनो, आफाया आंखौ खामानि दामानि मावैनि गिलु बालु रायदों आरो आफाया आंखौ बुंदों, हिन्जाव लानो समायबाय, हाबा लानो समायबाय, नों दाबो खामानि दामानि मावा, बेबायदिबा बोरै हाबा लानांगौ नोंलाय ओरै होननानै रायदों जाबाय आरोखि। तखननाखि लोगोफ्रा बुंबाय, सेंग्रा लोगोफ्रा, आदसा नोंखौ जुदि नोम्फाया रायदोंब्ला नोङो ओरैबायदि खालामदो, नोङो हाबा लानायनि बेब'स्था खालामदो, आरो हाबा लानायखौ नों ओरैबायदि खालाम जाहाथे माने फिसाइ गैयै, फिसाइ गारजानाय, गथ' गोनां, नों बेखौनो हाबा ला, होमब्लाना नोंहा मावनांनाय नङा दांनांनाय नङा, बे गथ' गोनां बिमायानो नोंखौ जाहोगोन जाबाय आरो। हाब नंगौ नामा, बेबोथ' गाज्रि नङा बुद्धिया। सिख्ला लायोब्लाथ' आं बेनो गाननाय जोमनाय बायना होनांगोन, आरो जुदि गथ' गोनांखा बिमा फिसाइ गैयैखौ लायोब्ला आंहा खालि जानांगौल' जागोन, मावनांनाय नङा दांनांनाय नङा ओरै होननानै सानबाय आरोखि। हाब लोगोफोर, नोंसोर बुंनाया थिगैनो दं, होमब्ला नोंसिनि खोथाखौनो लाबाय आं। आङो उमुगहा सासे मानसिया फिसा सासे दङ, बेनि फिसाइया खामानि मावहैनाया 5 बोसोर जाबाय, दाबो फैया, दा बेखौनो आङो मोनसे मोजां बिबाजै सोमोन्दो लानानै आङो एसे रायथियैसो बुरखायैसै ओरै होननानै सानबाय आरोखि बियो। बिराद बुद्धि सानबाय आरोखि। तखननाखि सेंग्राफ्रा बुंबाय, औ थांदो नोङो, बे गथ' गोनां बिमाखौनो मोजां बुरखायनानै लायदो जाबाय आरो। दे होमबालाय नोंसोर थादो, आं थांनोसै जाबाय आरोखि। बियो थांबाय। दाना बे फिसाइयादि बोसोरबासै फिसाइया फैयैयानो, जानायबो हरा लोंनायबो हरा, खबरबो लाया दबरबो लाया आरोखि। तखननाखि बिनि न'आव थांबाय, बेहाबो ओरैबायदि सिन्था जागासिनो दं सासे फिसालाखौ लानानै, आंना फिसाइया दिनैसिम 5 बोसोर जाबाय, न'आवनो फैया, खबरबो हरा, थाखा फैसाबो हरा, आं मा खालामबावनांगौ जाखो, आंनि संसारखौ बोरै बिदि सालायबावनांगौ जाखो, बे फिसा सासेखौ आङो माब्रै फोरोंबावनांगौ जाखो होननानै बिराद सिन्था जाबाय आरोखि बियो। सिन्था जानाय समावनो नैबे सयबाय आरोखि बिजया सयनानै बुंबाय, बाजै न'आव दंना गैया जाबाय आरोखि। दङ। हाब मानो फैदों?
मा नाम नोंलाय मानो फैदों ओरै होनबाय हाब बाजै आंनि नामा बिजय आंहा नोंजों मोनसे गोनां खोथा दंथारो बे गोनां खोथाखौ लानानैनो फैदों जाबाय आरोखि हाबाब मा खोथा बिलाय बिजय ओरै जाबाय आरो तखननाखि बुंबाय बाजै आफाहाबो आइ थैनानै थैजाबाय आरो आंबोसो बेखार सेंग्रा जानानै थाबाय दा बेखायनो बाजै नोंखौ खोनादों आङो नोंना फिसाइया बोसोरबासो जाबाय होननानै फैयैया बोसोरबा जाबाय होननानै खोनादों दा बेखायनो बाजैया बेबायदि बोसोरबा गाहाम फिसाइ फैयैयाव बोरै थाबाय थानो आङो जुदि माबा मोनसे रायलायनायाव जायोब्ला आं हाबा लागोन ओरै होननानै सानना फैदों जाबाय हाब नों मा बुंखो आंहा फिसाइ दं नै फिसा दं आं बिदि जानो हाया जाबाय आरोखि तखननाखि बियो बुंबाय बिजया हाब बाजै बे बोसोरबा गाहाम फैयैयावथ' हयथ' नोंखौ बावबाय गारबाय जानो हागौ नोङो हायोब्ला गथ' गोनांबाबो आं हाबा लागोन नों लायोब्ला आं हाबा लागोन आरोखि होननानै बुंबाय आरोखि तखननाखि हिन्जावनि गोसो बिनि गोसोआ गलिगारबाय गलिबाय नालाय तखननाखि हाब नों जुदि आंखौ फिसा गोनांबाबो लायोब्ला आरो आंना फिसाइयाबो 5 बोसोर जाबाय आंनो जानाय लोंनायबो हरा खबरबो लायाब्ला आंबाथ' दि नों जुदि लायोब्ला खिन्थु आंखौ थगायनो मोननाय नङा जाबाय आरोखि थगायनो मोननाय नङा जाबाय थगायनो मोननाय नङा जाबाय आं थगायथारा नै सत सत 3 सत ओरै जाबाय आरो दाना हाब दे होमबालाय नों हाबा लानोब्ला नों समाय लाखाबायबा थौदो दानो मन्दिराव थांदिनि ओरै होननानै माने मन्दिराव थांबाय आरो फिसाला उन्दैखौ लानानै हिन्जावाबो दाना थांबाय मन्दिराव थांनानै दाना एखेबारे मन्दिराव बुंहैबाय साधु बाबा पुर'हित जोंनो अननानै हाबा होदो जोंनो हाबा होदो जों हाबा लानो फैदों जाबाय हाबाब हाबा लानो फैदों हाबा लायोबा बोरैथो गथ' गोनांखा जाखो माने बिजया बुंबाय आरो मा खालामनो पुर'हित साधु आफा माने बिनि फिसाइया दिनै जों 5 बोसोरसो फैयैया जानाय लोंनायबो हरा आरो खबरबो लाया दा बेसे गोबाव बिदि थानो होननानै माने आंखौ हाबा लानो नागिरबाय ओरै जाबाय आरोखि आच्छा आच्छा दे बिदिबाथ' थिगैनो दं उनाव दावराव जानाय नङाथ' जाया ओरै जाबाय आरोखि तखननाखि मा जाहैबाय दे आं नोंसोरनो हाबाखौ होनानै हरनोसै हाबा होना हरनोसै खिन्थु आंनो 2000 थाखा नांगौ जाबाय आरो 2000 थाखा नांगोन आंनो जाबाय तखननाखि 2000 थाखाथ' गैया बिसिनाव बे फाल्थु सेंग्रा नालाय बिजया बहा थाखा थानो थाखा गैया हिन्जावनावबो गैया दाना बेबो 2000 नङाब्ला हाबाखौनो होआ आरोखि बेबो दाना हाबा होआ थां नोंसोरो हाबा होनाय नंला थाखा होनो हायाबा आं हाबा होआ ओरै होननानै साधुआ मन्दिर सिङाव हाबनानै थाहैबाय आरो तखननाखि उफाय गैला हाबा जानो थांखाथारबाय हाबा जायाबाबोथ' उफाय गैला तखननाखि बे हिन्जावखौ मा बुंबाय नों बिमा फिसा थाथ'दो आं आफानाव एकदम खारलांनानै आफानाव फैसा बिनानै लाबोनोसै जाबाय दे होमबालाय आं बावनो थाथ'सिगोन जाबाय आरोखि जेला थायो होमब्ला एखेबारे बिफानाव खारलांबाय आरोखि खारलांनानै बाबा आंनो फैसा नांगौ होनहैबाय आरोखि आंनो फैसा नांथारगौ आंनो फैसा हाबा खालामनो जाबाय हाबा मारै हाबा दहम दाम बोरै हाबा मोननांगौ नोङो बोरै हाबा मोननांगौ सोरखौ मोननांगौ जाबाय बले आफा आङो रेडि खासै मन्दिराव लांखाबाय हाबा जानो गथ' गोनां बिमा मन्दिराव हाबानि थाखाय आं लांखाबाय दा पुर'हितआ 2000 मोनैनि थाखायनो आवाथि सावानो हाबा होना होआनो दा बेखायनो आंनो फैसा 2000 नांगौ जाबाय आरोखि हाब नों बेबायदि दहम दाम सोर गथ' गोनां बिमाखौ हाबा लानो नागिरखो आंथ' बिदियाव फैसा हरा आं हरनो हाया जाबाय आरोखि आं हरनो हाया आंनाव फैसा गैया आं हरनो हाया जाबाय आफा जेरैबाबो हरथारनांगोन नङाब्ला आंनि हाबाया जानाय नंला आफा आंनो जेरैबाबो हरदो ओरै जाबाय आरो तखननाखिथ' उफाय गैया बायध्य'था मा खालामनो एखेबारे आंनो दे फैसाबो गैयाबा आंनो पुर'हित जानानै थांनोसै जाबाय आरोखि आंनो पुर'हित जानानै माने मा होनो जग्यखौ आंनो हैनानै होनोसै आरोखि ओरै जाबाय आरोखि तखननाखि मा जाहैबाय
बिफायानो पुर'हितनि ड्रेस गाननानै थांबाय आरोखि थांनानै बे मन्दिरावनो बिफायानो पुर'हित जानानै फिसालानो हाबा होआसै आरो हाबा होआसै गथ' गोनांखा बिमाखौनो दा हाबा होबाय नालाय तखननाखि उफाय गैया न'आव लाबोनांगौ जाबाय तखननाखि न'आव लाबोनानै बिफाया बुंबाय दाना नोङो हाबा लाबाय मा होननानै जाहोबावनोलाय नोंथ' खामानिबो मावा दामानिबो मावा नोङो बे माबोरै फिसिनांगौ नों माबोरै संसारखौ जानांगौ नोंलाय बे गथ' गोनांखा बिमाखौ हाबा लाबाय दा नों माजों जाहोनांगौ ओरै जाबाय आरो तखननाखि हिन्जावा बुंबाय आफा मा खालामनो दे आंबो माने आङो गथ' गोनांखा बिमा हिसाबै आं हाबा लाबायबा बेखौ हाबायाबो जाबायबा आंनो बेखौ खामानि दामानि मावहोनानै हाजिरा मुजिरा मावहोनानै आंनो फिफासिगोन आंनो जाफासिगोन आफा आंनो नोंखौ नायफासिगोन ओरै होननानै बुंबाय आरोखि तखननाखि बिफाया बुंबाय दे फिसा नों बिहामजोआनो जुदि नोङो न'खरखौबो नायफानो नागिरफायोबा दे होमबालाय जयैनो मावै दाङै जालायदिनि ओरै होननानै माने गथ' गोनां बिहामजोखौ मोनबाय आरो बालन्दा बोराया बिहामजो मोनबाय बेबायदि जानानै बिहामजोखौ लाबोनानै न'खर संसार ग्रें ग्रें जाबाय आरो दाना बै 5 बोसोर फैयै फिसाइया मा जाखो बिनि खबर गैया आरोखि ना बियो हजों थैखो ना थांखो ना दङ बिनि खुनु खबर गैया आरो बेबायदिबो जानानै थादों आरोखि बेनो जाबाय सल' गोजोन्थों।